थोंग्रोंनि हापारो हाबै बदल बाय बदल केना नांलायमानि जुदा जुदा कक सिलचामुं रक सिलै बदल काisa बदल यासि सुलायमानि रक जों नुबैनो मानो आरोनि बिसिंग बदल बाय बदल केना नांलायमा जारै मानैखिनै सुबाय सुग्रुप ख्लायजागो नग रग इट रक खिदार जागो हादुलि रक खिदार जागो फियाबा खिदारनाय साबो सुबायनाय साबो आबो के बसायनाया शासुक माया फानो यासि सुलायो अबहाय ओंलायमानि बाबायसा फाइसिंतै बेलायखेनो चाया बहाय नकलायो तामनि हिनबा खरकसानो केना नांगै नक नुखुं बखकलायमानि मालखुं बखकलायमानि नक नुखुंग इट हादुलि तललायमानि आबो बाय ताइ बसे हालक सिद्रावै फायो अमहाय नकक्तमा कासै फाइगा ताकारजला कन्स्टिट्युएन्सिनि बिसिं खबजानाय मुराबारि गामियाव तंनाय बखु पुष्परानि देबरमानि नुखुंग साबजानिबा सामक्सट्रा तांनाय रक इट खितार फाइगा नुखुंग अकक्तमानो खोनावै नायना बागै थांसगैखा 12 ताकारजला कन्स्टिट्युएन्सिनि MLA बिस्वजित कलाय सामंसिद्रा तांनाय रक बाय आजमसा हर मुराबारि गामियाव तंनाय बुखुक पुष्परानि देबरमानि नुखुंग बिनि बिसाय रवीन्द्र देबरमा गरीसानि सामंसिद्रा तांनाय रक आजमसा फायै इट खितार फाइगा आबो बायनो किरिकरो हाबलायजाक ताबो नक नखनि बरकनि बिसिंग अकगनो खोनावै नगो बाथायाकारै नायना बागै थांसगैखा 12 ताकारजला कन्स्टिट्युएन्सिनि MLA बिस्वजित कलाय कक्तमानि बिसिंदि तैबो साइमानखा बुखुक पुष्परानि देबरमा बखरकसा TIPRA Motha बदलनि अंगै सामं ख्लायनाय थोंग्रोंनि हापारो तंमा बागैदा केना नांजागै बिनि नुखुंग इट खितार फाइखाना तामनि बागैले हरकथगो इट खितार जागनि नांखा बुखु पुष्परानि देबरमा अबहाय सुंमुं ताबो आसायजा हामबाय जोंनि मेडिया रकनो मो थांनाय 12 तारिखनि हरो अ मुराबारि हायराकपरा मुराबारियावबो ओंखाय अर चिनि ताखु रवीन्द्रनि नगो नगोथ नुखना मेडिया रक नुखा अर बिनि हरो प्राय एकटा दुइटा नागार माने आम हायजरावो बिनि नगो इट खितार जक ओंखाय अर तीन पाखा ओंखाय मो एक्चुअली कायसा पलिटिकल क्लास ओ आमनि संगाराव बाहायनो अर अनेक किसु हामिया अनेक किसु घटना लायखा गामने तैनो अर किसु दिननि परे खानो एकटा माने तामनि सानाय बनो उसिंखल चेरो आगेर साजा किसु उसिंखल चेरो दङ ओ उसिंखल चेरो हरो सुवाग नांलायो yang थांलायो सुवाग नंखाय तो बरनि फानबारियो गमाय एकटा उसिंखल ग्रुप दङ ग उसिंखल ग्रुप र आमसे गुरि र एकटा किसु आमाय एकटा खायनो चेष्टा खायदो हेबा आं मन सानामु संगो आमसेनि जत दफाना हामजाकनाय र वारियर र যারা শান্তিকামী বরক রক जों नाय दङ आमति बरनो किन्तु याखारगला आमति बरन किन्तु याखारगला जों अर साना थांखाय मंखा चिन टिप्रा मथानि न एकदम दफाना हामजाकनाय वारियर बिनि नगो बिनि नखुं जतनो जों टिप्रा मथानो बरक चिन टिप्रा मथानि वारियर रकनो गमन नासिगनि एक्चुअली कायसा टाक्सा पार्टिनो अटैक खायनि एकटा चक्रान्त दं और एकटा बिसन एकटा चक्रान्त दङ अ चक्रान्तनो जों नाय दङ पुलिस केस आबो ओइनको बाट एलाकाबासि जों जत नाय दङ अम हायजारां नायरनो आं ताबन साइ दङ बरक एला दंदि अम हायरन जों किन्तु याखारगला सासे किन्तु अमनि जवाब किन्तु मान ताबनो जदिओ सुद्रौर खाय काहाम किन्तु अम हायमां दं हांखे किन्तु अम चालायगला उलखाय अनेक बेजालना ओखनो हनन बुइचना हामिया किन्तु जों मुसुंगो एकटा शान्ति दंथु पीस दंथु आम जायो पीस बेलाइन दरकार कारण जों कायसा डेभलपमेन्ट खायना थांगांखे जिनि एरियाव काहाम एकटा पीस मा दंनाय शान्ति मा दंनाय एमन पलिसि डेभलपमेन्ट जों खायमाने सो डेभलपमेन्ट जों अमन बागै नांगौ ताब चिन्ता करगो हे आमसे चिनि बेलाखेन बैकवर्ड जागा गोबांमा दिन रमै चिनर डेभलपमेन्ट ठीक बाबे इंगिया गोबांमा दिन रमै चिनर जे तामनाय लामा करै दै करै हम सलि दं गमनो जों बाके डेभलपमेन्ट खाबो चिन्ता दावना ताब खामले जों वान सकलाय दं क जागाबो किसु बम पार्टी खायो एकटा अम हाय माने नेक गखतावन बवनो एकटा हामिया चुखिनुमनि अबरक जितु अंगियां नंग थुम हायसि गान बयनो जों तिनो बि नगो फाइ लेखा ओंखाय जिसु मानसा जों तिनो सबाय क्लां मानसु फाले माने ओंखाय बिन तीन दागु पाखा जेहेतु बा कारण चिन फाइनान्शियल जतन वीक कारण चिन तेप्रासे आं बार मास जतन जों फाइनान्शियल वीक हायसि आमसे जतन लुकर नुगर नग नुखना मेडिया नग नुखना आमसे चिन बर ग्रां गनां तंबा जतन रांकलि मंसिसु ओंखाय रांकलिन जागा सते साम हायं लेखा आंखो चिन खतिंनि दंगो ओंखाय एरियाव परिबेश नष्ट दंगै दंगो गमरक तो सम्पूर्ण भाबे जों अमरो निंदा बेले जानांगौ एवं अमनि যদি আমি তাকে পুলিশ তো বনো जों साजों नरदि अम हाजो दें दंखाखे किन्तु पुलिस एक्शन नाय एरियानि बासिरावबो जों गासुक दंगला खायसे हामबाय।